ट्रायंगल लाभ स्टोरीथ' जोङो इन्डियान फिल्म इन्डास्ट्रियाव जोङो गोबां नुबोनो मोनखादों। सानै हिर' आरो सासे हिर'इन बा सानै हिर'इन आरो सासे हिर' जोबनायाव ओमफ्राय क्लाइमेक्सआव सानै हिर'नि गेजेराव सासेया हिर'इनखौ मोनसिगोन बा सानै हिर'इननि गेजेराव सासेया हिर'खौ मोनसिगोन आफ्टार डेट काहानि खतम। नाथाय जुदि ट्रायंगल लाभ स्टोरीआव साथाम केरेक्टारनि जायगायाव जुदि सानैल' केरेक्टार जायोबा थेवबो बियो मोनसे ट्रायंगल लाभ स्टोरी फिल्म जायोबा माबायदि जागोन? इट्स इम्पसिबल ना। थ' बेबायदि स्टोरी गोनां फिल्म दाख्लैबावैसो रिलिज जानानै थांदों, जाय फिल्मनि मुङानो जादों आत्रंगी रे, स्टार्टिं बाय सारा आलि खान, धनुष एन्ड अक्षय कुमार, डाइरेक्टेड बाय आनन्द एल राय। स' बे फिल्मखौ नोंसोरो बबे प्लेटफर्माव नायनो मोनगोन, नुनो मोनगोन? बे फिल्मखौ नोंसोर फेमिलिजों नायजागोन ना नायजाया, आरो बिनि स्ट'रिया माबायदि, एक्टिंआ माबायदि? स' आं नोंसोरनो दिनै बे भिडिअ'नि गेजेरजों खिथालांगोन। थ' भिडिअ'खौ जोबजासिम नायलां। हेलौ हाय नमस्ते खुलुमबाय, आंनि मुङा सोरां एन्ड वेलकाम टु रिभिउ अफ आत्रंगी रे। लाभ स्टोरी फिल्मखौथ' जोङो उन्दैनिफ्राय नायैनो देरबोखाबाय, नाथाय आत्रंगी रे फिल्मा मोनसे ओरैबायदि इउनिक कनसेप्ट गोनां लाभ स्टोरी फिल्म जादादर जों बलिउड फिल्म इन्डास्ट्रि बा गुबुन गिदिर गिदिर भारतनि फिल्म इन्डास्ट्रिफ्राव जोङो नुनो मोना। बियो एकदम गोदान आरो हाटके कनसेप्ट गोनां मोनसे ट्रायंगल लाभ स्टोरी फिल्म। देखो बस, काहानिया सासे ओरैबायदि सिख्लानि काहानि जखि न'खरनि मानसिफ्रा जबरदस्ति हमनानै बेखौ सासे गुबुन सेंग्राजों हाबा होयो, नाथाय सिख्लाया सासे गुबुन सेंग्रा मोजां मोननाय दंखायो। बाट नाथाय प्रब्लेमा बेसोखि जाय सेंग्राखौ बियो मोजां मोनो बै सेंग्राया एक्सुवेलि रियेलाव गैयानो। मा सारप्राइज जादों नामा? सारप्राइज जानांगौनि जेबो गोनांथि गैया। जेसेनो फिल्मखौ सिगां आवगायलांबाय थागोन, नायलांबाय थागोन, बेबायदिनो नोंसोरो मिथिलांबाय थागोन कि बे फिल्मनि नामखौ आत्रंगी मानो दोनदों। जेरै फिल्मनि नामा आत्रंगी, थिग बेबायदिनो फिल्मनि स्ट'रियाबो, फिल्मनि काहानियाबो आत्रंगी आरो जाबायदि माखासे नोंसोरो सिटुएसन मोनलांबाय थागोन, आत्रंगी सिस मोनलांबाय थागोन नोंसोरो फिल्मखौ नायलांबाय थाबानो। बेसिकलि बे फिल्मखौ साथाम केरेक्टारनि एराउन्ड लिरनाय जादों। सारा आलि खान एस रिंकू, धनुष एस बिशु, अक्षय कुमार एस साजाद, बिसोर साथामनि एराउन्डनो बे फिल्मनि स्ट'रिया गिदिंबाय थायो। हिन्दु मुस्लिमजों जेसेबांनो बाय होननानै बुङा, नाथाय थेवबो जोंनि गेजेराव दासिमबो एसे एनै एना एनिया जोंनि गेजेराव दंलायखायो। बिनि एराउन्डनो, बिनि सायावनो जोङो मोनबेसे बलिउड फिल्म नुबोखो जों सानख'लायनोनो हायाबा। माबाया सेंग्राया मुस्लिमबा सिख्लाया हिन्दु, सिख्लाया मुस्लिमबा सेंग्राया हिन्दु, बेबायदि फिल्म जोङो बिराद नुबोबाय ना। आरो बे दंखायो जोंनि गेजेराव, सोलिबाय थाखायो। हिन्दु आरो मुस्लिमनि गेजेराव बे एना एनिया सोलिबाय थाखायो। नाथाय जा बायदियै स्मार्टलि आत्रंगी फिल्माव हिन्दु आरो मुस्लिमनि प्रब्लेमखौबो जाबायदि देखायलांदों, बेबायदि जोङो माखासे बलिउड फिल्मफ्राव जोङो नुनो मोनाखै। बेयो प्रब्लेमबाबो जोङो प्रब्लेम बायदि मोना, जोङो बेखौ स्मार्टलि जोङो हिन्दु आरो मुस्लिमनि गेजेराव प्रब्लेम ना मा, जों बेखौबो सानफ्लाङा जेब्ला जों बे फिल्मखौ नायगोन। अब्ला नोंसोरो जुदि लाभ स्टोरी फिल्म नायनानै मोजां मोनोबा आरो बारा लजिक बाहायनानै फिल्मखौ नायाबा, बे नोंसिनि थाखाय मोनसे बेस्ट अर मास्ट वाच लाभ स्टोरी फिल्म। जुदि माखासे लजिक बाहायनानै नायोबा नों बे फिल्मनि गेजेराव माखासे फल्टखौ नुनो मोनगोन, माखासे इररखौ नुनो मोनगोन। फर एग्जाम्पल, धनुषआ सारा आलि खानखौ गावनि एंगेजमेन्टआव लाना थांनो दरखारानो गैयामोन, आरो जेब्ला लाना थांखांनायनि उनाव जाबायदि सारा आलि खाना बिसिनि एंगेजमेन्टआव बासथाब मोसायो, सिथाब मोसायो, बे मोसानाया जेबो बे फिल्माव लजिकखौनो देखाया, बिनि गोनांथियानो गैयामोन। जुदि नोंसिनि गेजेराव मोजां मोनलायनायानो गैयामोनबा बेबायदि मोसानांगौ, बेबायदि मालायनि एंगेजमेन्टखौ बरबाद खालामनांगौनि गोनांथियानो गैयामोन। बे फिल्माव आं मोनसे बेस्ट पार्ट मोनदोंखि बेनो, जों माखासे बलिउड फिल्म इन्डास्ट्रिनि एबा माखासे गिदिर आरोबाव डमेस्टिक फिल्म इन्डास्ट्रि जेरै कलिउड, टलिउड, बेफोर फिल्म इन्डास्ट्रिफ्राव जों मा नुनो मोनो, बांसिन मेल डमिनेन्ट फिल्मफोरखौ जों नुनो मोनो। फिमेलफोरा बांद्राय स्क्रिन टाइम मोना, एक्ट्रेसफ्रा बांसिन स्क्रिन टाइमखौ जोङो मोननायखौ जों नुनो मोना। नाथाय जाबायदि बे फिल्माव जोङो अक्षय कुमार आरो धनुष बायदि बिराद गिदिर सुपारस्टार थानायनि उनावबो जाबायदि सारा आलि खाननि केरेक्टारनि सायाव काहानिखौ लिरो, बे मोनसे काबिले तारिफ, बेबायदि जोङो बांसिन नुनोनो मोना।
आरो एक्टिंनि खोथा बुङोबाथ' जोङो सारा आलि खानखौ जोङो कुली नाम्बार 1आव नुदोंमोन जाबायदि एक्टिं बानायदोंमोन एकदम बेखार बाकबास एक्टिं बानायदोंमोन नाथाय बे फिल्माव नोंसोरो बुंगोन कि बियो बाह मा एक्टिं बानायदों होननानै जाबायदि एक्टिं बानायदों बियो नाथाय गेजेर ससेयाव बे जाबायदि सिगां बिहारि एक्सनाव रायलायबाय थायोमोन गेजेर ससेयाव बे एक्सना गोमाहैजोबो आरो धनुष आरो अक्षय कुमारखौथ' मा बुंनो बिसोरथ' लेजेन्डखा बिसोर एक्टिंनि सायाव बिसोरखौ रावबो हमनानै मोनखाया जाबायदि एक्टिंनि गोनांथि जादों बेबायदि एक्टिंखौ बिसोर बानायखादों नाथाय सारा आलि खानना बे फिल्मनि मेन प्लास पइन्टआनो सारा आलि खाननि एक्टिं स्क्रिन प्लेनि बारै बुङोबाथ' स्क्रिन प्लेया बे फिल्मनि स्क्रिन प्लेया नोंसोरखौ 1 मिनिटनि थाखायबो बर बानायनाय नङा 2 hours 16 मिनिटआ माला जोबलांखो नोंसोर फात्ताखौनो मोननाय नङा आरो बे फिल्मनि मिउजिकखौ होदों लेजेन्डारि ए.आर. रहमान सारा ए.आर. रहमान सारनि मिउजिकबाथ' नोंसोरो मिथिखायो माबायदि जायो बे फिल्मनि मेन जिउआनो बे फिल्मनि मेन जानानै बिनि मिउजिक ब्रेकआप जानानै थानाय सेंग्रा सिख्लाफोरनि मेगननि दुखुनि मोदैयाबो जुदि बे फिल्मनि मेथाइ मिउजिकखौ खोनासङोबा बिसिनि मेगन दुखुनि मोदैनि जायगायाव खुसिनि मोदैसो बोहैलांगोन बे फिल्मनि मिउजिकआनो फिल्मखौ जोबजासिम नायलांबाय थानो इन्ट्रेस्ट खालामना गालांबाय थायो इन्ट्रेस्टखौ लाखिलांबाय थायो जोबजासिम नायलांबाय थानो बे फिल्मनि मिउजिकआ ओरैबायदि हेभि वान अफ द बेस्ट 2021नि मिउजिक फिल्ममोन बियो स' दानिया फैबाय मेन कुइसनाव फिल्माथ' थियेटाराव रिलिज जायाखै फिल्माथ' हलाव रिलिज जायाखै होमबा जों बबेयाव नुनो मोनगोन थ' इसिबां साननांगौ जेबो दरखार गैया मबाइलखौ ला आरो मोनसे एप्स डाउनलड बानाय एप्सनि मुङानो जादों डिजनी प्लास हटस्टारनिफ्राय माखासे फर्मेलिटिफोर साबमिट बानायखांनायनि उनाव रिसार्ज सोखांनायनि उनाव नोंसोरो फेमिलिखौ लानानै आरामसे नायनो हागोन बेयाव माखासे समाजाथि जेबो सिन जों नुनो मोना बेयाव गेदा गिदि जेबो जों सिन नुनो मोना स' फेमिलिजों फुरा आरामसे जिरायनानै नायनो हागोन बियो मोनसे फेमिलि एन्टारटेनमेन्ट फिल्म होमबा दिनैनि थाखाय एसेनोसै गाइस होमबा थाबैनो लोगो मोनफिनगोन गोदान मोनसे रिभिउ भिडिअ होमबा बाय बाय सी यू वेरी सुन थैंक्स फॉर वाचिंग